नांलाय खमलाय जादों दा बे नांलाय खमलायनि गेजेरावनो बे अन्थाइ बान्दोखौ थुंग्रिजों थबस्र' दाननानै जनाय बादि नुदों। समनि आंखाल जाबायलै बाबु दे बे अन्थाइ बान्दोआव गाहेन उवाल सिनारि दङ, गाहेन दंमोन, उवाल दंमोन, ओमफ्राय खिखर गेलेग्रा मोनसे गोदोनि खिखर गेलेग्रा हाखर दङ आरो बाहाय दङ गोदोनि दिनाव नरबलि होननानै सासे सादुगा जोंनो खालामनो सानबाबो खालामनो हायै बायदि अबस्थायाव फैबाय आरो अब्ला नोंनो रैखा खालामो गरसे गरनैखौ जाहाथे जानानै नोङो बुथुमनानै जानाय नङा दङ ओरैनो जेबो आलाय सिलाय सुरंगाय सुरङाफोर अब्ला नोंनो रैखा खालामो हादे हे गुरु बे फुजाया दिनैसिम 18 बोसोर जाबाय। बियो खुङै खुङै दिनैजों 18 बोसोर जाबाय। दा बेहाय जोङो गिबियाव बेनि माखासे जारिमिनफोर दङ। बे जारिमिना जाहैबाय बे हाया सासे ख्रिस्टान गार'निमोन। दा बे ख्रिस्टान गार'आ बे हाखौ आवग्रिनानै बिराद गोबाव आबाद मावनानै आनारस गायनाय जादोंमोन। नाथाय बियो बे मन्दिर एलेखायाव थानानै बे मन्दिरनि मोदायफोरनि माखासे दिन्थिनायाव जेनेबा बियो अनेक किसिमनि उननि समाव नुदों। दा ख्रिस्टान हिसाबै बे मोनसे गिखांनाय फैदों। बे निस्सय बे हिन्दु धोरोमनि बे मन्दिर। दा बियो जोंखौ बारंबार खावलायनायखाय जों बे एलेखाखौ लादों। दा बे एलेखाखौ जोङो सेनानै लायाखै। स्वयं बे सिसिल माराक होननाया गाव गोसो जानानै बेखौ नोंसोर लानानै मन्दिर स्थापित खालामदो, मन्दिर लुफुंदो, बे मोनसे गोथार थानसालि बाहाय अनेक सिम आंनो देखायबाय होननायखाय जों बे जायगाखौ लानाय जादों आरोखि। दा 2002निफ्राय जों बे बुंनायाव बे एलेखाखौ लानाय जादों। ओमफ्राय गासै एलेखा जेनेबा नायगामि दं, गुगुजरा दं, दुलिगाव दं, जिल्लापारा दं, पलासगुरि, सांमान्दा, थिफाय ओनसोलाव जेसेबांनाखि साननो हनो गोरों मानसिफोर दङ। दा जों बिथांमोननि माबाजों हेफाजाबजों जों बे अन्थाइ बान्दो महामाया मन्दिरखौ जोङो दिनैसिमबो फालिबोबाय थादों। दा बाहाय आगोलाव जोंनाव कमिटि दाना लानो हायाखैमोन। जों बे आफादखौ 2006आव दानानै दिनैसिम खुङै खुङै 18 बोसोर जाबाय। दा बाहाय जोङो खुनु सरकारनि जेबो अनुदान मोनाखै। दा हयथ' सरकारा उनावहालागै माबा मोनसे अनसुंथाइ होगोन होननानै जों आसा खालामदों। आरो जोङो फैगोन 2024 मायथाइयाव सारा बे पद्मजरा एलेखानि मानसिफोर एबा सारा बिटिआरआव मोनथिनाय बादि जों मोनसे गिदिरथार थांखि लादों। 7 दिननि हाबाफारि लागोन जोङो नेक्स्ट बाराव। दा बाहाय दानिफ्रायनो जोङो फुजा जोबखांनायनिफ्राय मोनसे प्रिपेयार खालामनो नागिरदों। दा बेनो जोंनि मेसेज, जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ
जोंनि बे अन्थाइ बान्दो मन्दिरनि सायाव अनसुंथाइ हरो जों बेखौनो नोंथांमोननि प्रेसमिटनि गेजेरजों बड'सा लाइभनि गेजेरजों जों खावलायहरनाय जायो। नोंथांमोननि नैबे अन्थाइ बान्दोआवहाय मा मा जोंनि सुबुंफोरा बाहागो लाफैयो? बाहाय जोंनि बर' बाथौ ब्रह्म धर्म आरो माखासे बे एलेकायाव जेसेबां मानसिफोर दङ आरोखि खृष्टान माहारिनि बिथांमोनाबो फैयो, फैब्लाबो ओरैनो फुजा जानानै थाङो, फुजा मेला सालिनायनानै थाङो आरो आदिबासिफोर दङ खाथियाव बिथांमोनाबो हेफाजाब होफैयो। दा जों बेबादियैनो सोलिना दं आरोखि। जों नुनो मोनदों नैबेवहाय गोबां अन्थाइयावहाय बिमा बिफा बायदिसिना रोखोमनि आगान दङ। बेयो जाहैबाय अन्थाइ बान्दोआ जाहैबाय गोदो गोदाय जोंनि आबै आबौमोनहा जोंनो खिन्थालांदों। बे खिन्थालांनाय बायदिब्ला बाहाय दाउखा राजा होननाय बे बान्दोखौ खोनानै ना सायोमोन। दा बाहाय गावसोर मा होनो बिदिखौ सियाराव मावलायनोमोन, हयथ' सियाराव मावलायनायनि गेजेराव मोनसे नांलाय खमलाय जादों। दा बे नांलाय खमलायनि गेजेरावनो बे अन्थाइ बान्दोखौ थुंग्रिजों थबस्र' दाननानै जनाय बादि नुदों आरोखि। आं जेला बे जायगायाव आबौमोनजों जों फैफायो, बिदिनो 1980 सननि आगोल आरोखि, जोङो बाहाय आबौमोनजों फैफानानै नुफैदों जे बे अन्थाइ बान्दोआ एखेबारे एसेल' खायलेंमोन आरोखि, बारनो हायोमोन। बे समाव बे एखेबारे अन्थाइ बान्दो, जेरै अन्थाइ बान्दो ओरै बान्दो, ओमफ्राय जेरै सेरजों दानस'नाय सेम एखे केटागरि आरोखि। आरो बाहाय दङ बे अन्थाइ बान्दोआव गाहेन उवाल सिनारि दङ, गाहेन दंमोन, उवाल दंमोन, ओमफ्राय खिखर गेलेग्रा मोनसे गोदोनि खिखर गेलेग्रा हाखर दङ। आरो बाहाय दङ गोदोनि दिनाव नरबलि होननानै सासे सादुका जोंनो फोरमायलांदों आरोखि, जेनाखि बे अन्थाइयाव मोनसे सिन थादों। बे सिनखौ जोंनि बे स्नानघाट मन्दिराव सासे सादक दंफैयोमोन, अमरेन्द्रनाथ बरदलै, फैनानै बिराद मोनसे हाब बे मोनसे जाग्रिथ मन्दिर आरो गोदो बाहाय नरबलि जायोमोन, बिथाङा बे बाथ्राखौ बुंलांनाय जादों आरोखि। बे मन्दिराव माखासे सिनारिफोर दङ, जेरखम अन्थाइयाव बोरला थिर दङ, ओमफ्राय बिमानि दुगैग्रा मोनसे गान्दै होनना बुङो बर'नि, गान्दै बेसेबा गुवार बेसेबा गोथौ, सिङाव बेसेबां गोथौ दं जों मिथिनो हाया दाबो। ओमफ्राय गोजौआव दङ, जों बाहाय बै सादकफोरा होनलायदों जे बिमानि आगान, दाबो अन्थाइनि सायाव बिमानि आगान स्पस्त' भाबै नुजानानै दङ। ओमफ्राय बैहाय नरबलि होनायनि खाथियावनो मोनसे सिङाव दन्दर, ओरैबायदि दन्दर थाबायलांबा गोम गोम मोनसे सोदोब जायो। ओमफ्राय बे बिमानि आगाननि सेरावनो मोनसे दन्दर दंमोन। बे दन्दरा बेसेबां थांदों जों मिथिया। बै समाव जोङो बिदिनो 20-30थासो औवा दाननानै थुदोंमोन। बे थुनाय समाव बे औवाया कमप्लिटलि सिङाव हाबलांजोबदों आरोखि। दा बे दन्दरा दासिमबो दं। दा बाहाय सन्देह खालामदों हयथ' बै समाव बेजोंनो हाबलांनानै माबा मोनसे हयथ' हाबाफारि मावोमोन बा अस्त्र पाति दोनोमोन, जों बेखौ बिदि सन्देह खालामनाय जादों आरोखि।